बे नेशनेल पार्क बानायनायनि उनावबो दिनैसिम मानो इनक्रोचमेन्ट जाबाय थादों बहुद खारन दङ खारनफ्रा गोबां बुंनानै बेखौ फोजोबनो हाया माने एवारनेस खालामसेयावबो दिनैसिम माने गुन्जेर जालाख'नि सिनेमा दिहुनलायनानै आलायारन सिनेमा दिहुनलायनानै बर'फोरखौ बुजायनो सानदोंमोन जे इनक्रोचमेन्ट खालामनो नाङा रिजार्भआव हाग्रा ओनसोलाव रायजो जाब्ला माबादि आलाय सिलाय जायो बेखौ बुजायनो सानदोंमोन मिथिंगाखौ रैखाथि लाखिनांगौ बेखौ बुजायनो सानदोंमोन हाग्रामायाव जिनाहारि फिल्म दिहुनलायनानै रायजो राजाफोरखौ नायनानै बेखौ बुजिथोंसै होननानै दिहुनलायदोंमोन दिनैसिमबो जोंनि मानसिया माने हाग्रा दानस्रांनायाव दिनैसिमबो गुन्जेरा जोंनि समाजाव जोबाखै दा गुन्जेर देवानिया जेब्लासिम थागोन अब्लासिम माने बे माबाखौ इनक्रोचमेन्टखौ जोङो बन्द खालामनो हानाय नङा थेवब्लाबो जोङो नाजाबाय थादों जोङो जेब्लासिम माने हाग्रायाव मिथिंगायाव अयथासार खालामगोन अब्लासिम जोङो जोंनि इभिक्सनखौबो जोङो नागारनाय नङा गले गले खालामबाय थागोन भिडिअ भाइरेल जानाया बबे साइडनि बबे फरेस्टनि बियो भिडिअ भाइरेल जानाया दुर्भाग्यजनक बेखौ चिरां डिभिजननि आन्डाराव जानाय जाथाय होननानै सोरबा सोरबाया अपप्रचार सलायबाय थादों दा बे अपप्रचारा सैथो नङा बेयो चिरां डिभिजनाव जायाखै बे जाथाया जादों हुल्टुगाव डिभिजननि आन्डाराव धलपानि दैमानि सोनाब हाब्राङाव बे जाथाया जादों दा बे इनपुटखौ मोननाय लोगो लोगो दिनैहाय हुल्टुगाव डिभिजननिफ्राय मोनसे इभिक्सन ड्राइभ खालामनानै 130 सुबुंफोरखौ जायफोर इनभल्भ दङ बिथांमोनखौ माने एरेस्ट खालामनाय जादों हुल्टुगाव आरो चिरां डिभिजन मोननै साइडआवबो इनक्रोचमेन्ट सोलिगासिनो नामा दासिमबो इनक्रोचमेन्टआ नेरा नेफेरा बिदिनो सोलिबाय थायो जोंनि इभिक्सनाबो बिदिनो सोलिबाय थायो माने हाग्रायाव माने इनक्रोचार आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों थया मया रन जानायफोरबादि जालायबाय थायो दा जोङो रिसेन्टलि जोंनि बे चिरां पार्कखौ जोङो संरैखाथि होनो थाखाय जोंनि दिफां जानानै थानाय खुंग्रिं रेन्जखौ जोङो फुल फ्लेजेड मोनसे अपारेशनेल मोनसे माने फांसनेल रेन्ज हिसाबै जोङो गायसनबाय बाहाय थोजासे रोखोमनि स्टाफफोरखौ जोङो दोनबाय थोजासे रोखोमनि माने पेट्रलिंआव नांनाय एसेट्सफोरखौ बिथांमोननो होनानै बिथांमोनखौ जोङो पेट्रलिंआव आगान सुरहोबाय थाबाय आरो दादगारियाव जानाखि फुराना केम्प दंमोन बेखौ फोथैनानै दोनबायमोन 15 बोसोरसिम दा बेखौ जोङो रिभाइभ खालामबाय बावहायबो 20 स्टाफनि स्ट्रेंथखौ लानानै जोंनि स्टाफफोरा पेट्रलिं होगासिनो दं दादगारि ओनसोलाव जाखिनि फ्रेश इनक्रोचमेन्ट जादों बेखौ जोङो दैलि इभिक्सन खालामबाय थानाय जादों आरो जोङो फुल फ्लेजेड मोनसे इभिक्सन प्लान बानायनानै लार्ज स्केलाव जोङो माने इभिक्सन ड्राइभ खालामनो थाखाय जुदि सोरखारा जोंखौ बिथोन होयोब्ला जोङो थाबैनो खालामगोन बाहेरानि सुबुंफ्रा बुरजा नङा खाथिनि सुबुंफ्रानो बांसिन जोङो बे खाथिनि सुबुंफोर जों निन्दा खालामो जाय सुबुंफ्रा माहाजोन बे माहाजोन सुबुंफ्रा हाग्रायाव सोरबा हाग्रानि हाखौ लब जानानै दानहैदोंब्ला दाननो होदोंब्ला थुनजुलायदोंब्ला बे थुनजुलायग्रा बै गुन्जेरफोरखौ बै माहाजोन सुबुंफोरखौ जोङो निन्दा खालामो आरो जाय सुबुंफ्रा जेब्लाबो माने हाग्रानि फारसेल' नोजोर होयो बिथांमोनखौ जोङो मुगैयो बिनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायो बैफोरबादि मानसिफोरखौ बुजायनानै जाहाथे इनक्रोचमेन्टआव लोब्बा थाया बिथांमोनखौ लाबोफिननांगौ मेइन स्ट्रिमाव आरो बिथांमोननो नांगौ जायोबा रिहाबनि बा रिहेबिलिटेसननि माबा मोनसे सुबिदा बानायना होनांगौ बिथांमोननो लाइभलिहुडनि थाखाय माबा मोनसे सुबिदा बानायनानै होनांगौ जाहाथे बिथांमोनहा हाग्रानि फारसे माने गोसो जाया आगान सुरलाङा बिथांमोनहा गुबुन जिउ राहा लामा नागिरनानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय लाइभलिहुडनि थाखाय सिन्था खालामनाया मोजांसै होननानै जों बुंनो सानो बियो जिहेतु नेशनेल पार्कआ माने भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिनि खुगानिफ्रायनो मख'जाबायब्ला बियो नेशनेल लेभेलाव मिथिजानाय मोनसे नेशनेल पार्क जाबाय दा बेखौ संरैखाथि होनायनि खाथिराव जोंनि
राजखान्थियारि दैदेनगिरिफोराबो बेखौ संरैखाथि खालामनायाव जथेस्थ' मदद होनाया गाहाम। बावहाय राजनिति खालामनांगौ गोनांथि दङ होननानै जों साना। बे दखरसे जानाखि बेसेन गोसा मिथिंगायारि सम्पद बेखौ संरैखाथि खालामनाया बयबो राजखान्थियारि दोलो संगठन सोरखार बा सोरखारनि नङै गासिबो सुबुंफ्रा बेखौ संरैखाथि खालामनायाव मदद होनाया मोजां। बेखौनो जोङो बयबो अर्गानाइजेसनखौ जोङो खावलायनो सानो।